खुलुमबाय लोगोफोर, गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलि समनि गाहाम हामग्लायनायखौ आंनि साबस्क्राइबार फेमिलि नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो बे समाव आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। दिनैहाय मागो दाननि नैथि मंगलबार सान। बे नैथि मंगलबार सानाव जोंनि गासैबो दुलाराय बाथौ माहारियानो मोनसे फोरबो खुङो। फोरबो माने फुजा, जाय फुजाया दायो आसाम नाङैनो मोनसे फुजा महरै सिनाय जादों। बेनो जाहैबाय बाथौ फुजा। बे बाथौ फुजानिनो आंनि साबस्क्राइबार लोगो बिथांमोननो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनाय बावहरबाय। नोंथांमोना बे बाथौ फोरबोखौ मोजाङै मोजां रंजा बाजा मोजाङै खुंफुंलांदो। आसा खालामो नोंथांमोना लाखानाय थांखि आरो सिमां मिजिंफोरखौ मोजाङै मोजां मावफुंलांनो हाथों, मोगथां महर मोनहोनो हाथों आरो बे फुजाखौ नोंथांमोना मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय। आंनि दिनैनि सुंद' भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ'नि लेटेस्ट नटिफिकेसनखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हानाय बायदियै। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जै बर' हारिनि जै। बाय बाय।